Nogo thangna bagai kari auto bara street chakao thangai kani musago pensi bara. Okay, hello dolrok bahai tongbai kha khlainor joto kaham korong no tongbai na hanai. Dolrok masamusu ano tu ke subscribe kaimani thirok de thangbai ka hanai wangchugu tonglai hin. Thiyako dolrok thiyako norungni Mr. Nikong takphana basi tongko. Asukdin video ketal tuwo manlia tamuni hinge chini parawo internet problem ni bagai. Hinge dolrok omoni bagai haino haitini norung biskango ketal video tuboi phaika. Do phaidi asukok saya karei direct video no chenglai sinai. News rogo nukmani buino samani khanamani likmuni bazaro bermaro phaljelaya hanai bahike phaljana ba askala joto actor actress rokso ong thango hinge ba sabole berma chanai do kokkorei a Sasta actor actress rok chaya phano jung chawano dolrok tamuni hinge omo jung jraini simino chai phayo and thuya sangno chai tongnai mora nangnai sarok nordo oro state chakao pen bara kanai mosalaye actress ne wanchulai tongnai dolro nor jodi omo rokno actress ne wanchukpano angla wanchukya angla omo rokno ringnai swag nengkrak secret nengkrak hanai Instagram reels खाइका हिंगे वो एक्ट्रेस पो ठीक है YouTube ब्लॉग खाइका हिंगे वो एक्ट्रेस पो ठीक है तै फोटो शूट खाये Instagram पोस्ट खाइका हिंगे वो एक्ट्रेस पो तै स्ट्रेट छाकाव थांगै मोसाना रौ हिंगे अल्ट्रा प्रो एक्ट्रेस पो असंभव एक्ट्रेस निनि लैबे आनि लैनि एड्रेस साइचुं बाहायके थांगै इंस्टा बायो सुइना हैनो आई एम एक्ट्रेस हनै बैकग्राउंड डांसर एक्ट्रेस हनै ला बोलाचिया पेन बारा कानै जलारंनो कबरता खायदि खोनादि सस्ता एक्टर तै एक्ट्रेस रक नर फुङो थुइबा जगै दैबाय मोखां सुया कारे मोसंनि सोतैबाय मोखां सुदि इको नुखना बिले जिनि सस्ता एक्ट्रेस रो मोसामानि अमाहायनो बासाय तोमनो 4-5 मिनिटनि गान रो पाइरगो निनि अमाहाय मोसामानि रो आंबो मानो आनि भिडिअ नाय तंनाय रो बरकबो मोसामानो ताइ नाना संनो रो हंगे नों पाइसे पाइगलाक नाना संथायबो निनि सै मारखो मोसाना रोंगो नों तो बिसमाबो कलना रोंया बहुकसे कटर बसामांनि माखथानि बमा हायकायं तंखा आलका जागो थाङै कम्पिटिशन खायता हिंके नरकले बाजारनि मै गोथों 20 टाका जागा 10 टाका रोवै पाइतलां जाकमा हाय नरकबो अमाहायनो पाइतलां जाकनाय नरक बाहायके 20 टाका जागा 10 टाका रोवै तलां जागे तंनाय हनो बहुकसे कतर खिक्रौनो सिमी कलै फुरुंना रिंगो ताइ बाहायके 20 टाका जागा 10 टाका रोवै तलां जाया तंनाय हनो नरखाय सस्ता एक्टर एक्ट्रेस रकनो गजब बेइज्जती है दककरे नों आगुलिनि सिकिले हिंगे आं आगुलिनि सिकिला नोंबो आं हर तंलायनाय बोखाव दिला आंले ननो आगुलिनि सिकिलि हनै हनै माया नों आगुलिनि बुरि चुकसे चाकजाया मेकअप रगै ताबो हिंगे नों आगुलिनि सिकिलि थांखाता चाकजाया मेकअप खायमा रगनो सापान बाय छुवै काहामके निनि मोखांनो आइनाव नायदि तारपरे से नों आगुलिनि सिकिलिनो गान रगै मोसादि बहुक बाहा कटरखे बसा आगुलिनि सिकिलिपो निनि बहु जुदि बसारक तंखांके ता मोसादि निनि डांसनि नायखे निनि बसासे इम्पोर्टेंट प्लीज मैडम जी आं रिक्वेस्ट खायो ननो फेसबुक भिडिअ नायखेबो बंनि एक्ट्रेस रंनि भिडिअ YouTube भिडिअ नायखेबो बंनि एक्ट्रेस रंनि भिडिअ Instagram खोलुका हिंकेबो बंनि एक्ट्रेस रंनि रील्स भिडिअ थुना जाना खिना पानोसे शांति मालिया आ सास्ता एक्ट्रेस रकनि बागै पता नहीं इको जिनि एक्ट्रेस रक पन्चाय 60 केजि कानाय जा खिसलांनो तुयै कलै फनु तंखा जोंनो खिसलां सिमिसे पन्चाय 60 केजि काय तंखना बताय कुनु दिम सामाने हायदा बैकग्राउंड नो पुन हायके फोरोंलायमानि अमनरनि डांस न नगुय चिरिलायमानि बरक निनि खिसलां कलमाना नगुयसे चिरिलायमानि मोसाना रिंया हिंगे रिंया नगो तुंदि चुपचाप प्रेक्टिस खायदि काहामके मोसाना रिंया तितै तांगै स्टेज थाकाव थाङै खिसलां सिमै कलै फुनुखिनो आंखे सास्ता एक्ट्रेस रक नगो चागो तुं के बरता मोसामाना हनो बरनि शरीरलक हायनो गरिला हायङै तंखा मायुं हायङै तंखा बरकताय बरक मोसामाना हायदा कुनु दिन बफुर दुर्गा पूजा काली पूजा फाइनो अमसिमिसि नासिंलाय तंगनो स्टेज थाकाव थाङै बौनि 50 केजि कानै खिक्रौनो कलै फुरुंना बागै ताइ बिस्कांनि अमतो आं सालिया अमो नरकबो सायमानो ना तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं
आज तो बल मा द नोंनि बरक न प्रेक्टिस खायना थांनाय होनै सावै थाङै सिगारेट नों दंखायके अमतैनो अंनाय सिगारेट नैया गारै प्रेक्टिस खायका हेंके निनि डांस रक ताबुक आसक अमाहाय अंगला खामो सस्ता एक्ट्रेस रक नरनि तमुनो काहामके सायमानो आज तो बल मा द नरक प्रेक्टिस खायना दे थांना सिगारेट नोंना थां सिगारेट नोंगै प्रेक्टिस खायमानि खिक्रक सिमि कलि फुनुं मानाय ताइ कुनु फाना मांगलाक दलरक नरकबो सारिगो हेंके वाइससो थाङै नायनेबा अमरक आज तो बल मा द प्रेक्टिस खायना दे थांना सिगारेट नोंना थांना च नोंना थां द हेंके दलरक तिनिन भिडिअ आसंग नों सिका मालायसिने नरक बे नेक्स्ट भिडिअ ओ सब्सक्राइब होनि सुइजक न बिहिक बसा वालाके हेंके कपाला तोकले माहाय ओ सब्सक्राइब होनि सुइजक न ब तोकदे द हेंके दलरक हामबाय जतन भिडिअ न पैलन सिमे पाइथक जरा नायमानि बागै थांग्रा नांगो ताइसा एनिमि रंनो रुतुंनो नांगो दिन हाजिराबो आजिनो नांबोले सुवा नोंनो रां खकसापनो करै दिवाली रक फाइ तंखा दहाको दल रक आं थांगा जत काहाम करंखो तंबायदि बाय बाय टाटा